दा जोंनि फै जोंनि बिथांजोआ जाहैबाय जोंनि सेथि बान्था मोनगिरि आरो लोगोसे जितु आरो धन फै सानैबो जितु आरो धन बबे मानसिफोरा खारबाय नामा फै फैसानि जितु धन गोबाव खालामनाङा बोथोरा जोबोद गुसु दा जोङो दिनै मेथाइ रोजाबनाय बादायलायनायनि गिबि बान्था मोननो हानाय अनजालि फिसाजो धीरामणि उजुरखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोना लागोन बरायगोन थुलुंगा लाहारि दिनैनि जोंनि खुंफुंनायनि गाहाय लेंथुमगिरि गोजोननाय थाबाय लोगोसे जोंनि आफादगिरि बिथां चक्रकान्त ब्रह्म बिथांखौ बान्थाखौ गथायनो गुरै खावलायनाय थाबाय बान्थाया दंमोन सेथि बान्था 5,000 रां 5,000 रां दा आसा खालामो इयुनाव आवगायलांबाय थागोन आरो जोंनि बर' हारिनि थरसे गोजों हाथरखि जाहैगोन दा गोजोननाय थाबाय अनजालि फिसाजोनिसिम दायो जोंनि फैसालियाव फैगोन धन आरो जितु फंबायमोनखौ सिदा थानो होबाय थिरामनिया थांथ'नाङा थिरामनि इयावनो थाथ' दा जोंनि साहाखैजा दङ थामथि बान्था मोननो हानाय धन बसुमतारी खोलाखैजा दङ नैथि बान्था मोननो हानाय जितु मुसाहारि बिथांमोनखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायग्रोना लागोन देरसुं ब्रह्म आरो टिकर दैमारि जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ गांसे आर'नाइजों बराय होनानै लानो खावलायबाय गोजोननाय थाबाय जोंनि बरायनायखौ नाजावनायनि थाखाय लोगोसे बिथांमोननि बान्था बे बान्थाखौ आफादगिरिया नैथि बान्थाखौ गथायबावदो थामथि बान्थाखौ जोंनि दिनैनि दान होगिरि धनजय मुसाहारि बिथांखौ गथायनो खावलायनाय जाबाय दा नैथि बान्था जितु मुसाहारि आखाइ थिखांबाबो सिनायनाय नङा बरिया थेंक इउ थामथि बान्था धन मुसाहारि बिराद मोजां मेथाइ रोजाबो फंबायमोना मेथाइ रोजाबनाया आवगा बावसा जाबाय थायो जेबो गेदेर खोथा नङा जेनदोंबाबो रावबो सिन्था खालामनो गोनां गैया नाजानायानो देरसिन दा बे बिथांमोनखौ जोङो फट' लानि धीरामनि गेजेराव था बास कमिटिया फै बास दे